बिमाया गोरबोआव नय मथनाय जोनोम होदोंमोन नाथाय नों बाबु सना नों मानो गावनि जिउखौ आदोर खालामनो बे जिउआ इसोरनिसो बाबाखौबो खुलुम बाबा होननानै नायदो नों फायना नोंखौनो दांनानै खुलुमबायब्ला नोङो बिनि अननायखौ नायदो बाबाजों गोबा दिनैनिफ्रायनो जोंनि गेजेराव दं बेबो इसोरनि सासे बे गथ'आ मैया मोदै रुथुथु गाबदों बिमानि मेगनाव बिफानि मेगनाव आरो बिनानावनि मेगनाव आरो बेहा गावनि बिनानाव सासे अनजालि दं बेबो मैया मोदै रुथुथु गाबदों बेनिखायनो जोंनि बिनि जिउखौ मैया गोथार बाइबेला गेवदों बे बाबुखौ पाप सिखार लानानै दिनै बे गथ'नि थाखाय जों गथायनांगोन मानोना बावैसो उनाव बेखौ बे पाप सिमान लायाब्ला गिथाव जाथाया फैगासिनो बिनि जिउआव दिनै नाथाय बे बासाय जासिगोन नोंसिनि बिनायजों जाय बिनानाव जावजा दं बेबो मोदै रुथुथु गाबदों बिमायाबो मैया दा बे बाबुआ दिनैसिम पाप सिखार गैया दा बेनिखायनो जोङो बे गथ'नि थाखाय जों बिनांगोन मानोना बे जोंनिनो फिसा जोंनिनो फंबाय जोंनिनो बियादै नोंनिनो फिसा बेनिखायनो दिनै जोङो बे अनजायग्रा बिमा बिफायाबो दं अनजायग्रा बिनि बिनानाव दं जानांगौ नोंसोरनि खुरमा गुस्थिबो दं जोंनि जिउआ बबे समाव मा जागोन रावबो मिथिस'नो हाया माब्ला बबे समाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जागोन रावबो बुंस'नो हाया नाथाय थांनानै थानाय समाव जेब्ला जोङो फोरबोनिया गावनि जिउखौ गोथारै जिउ दायोब्ला इसोरा नायदो जायफ्रा आंनाव फैना आर'ज खालामोब्ला आं बेखौ अरायसम बेंनानै दोनगोन इसोरा जेब्लाबो जोंखौ बुंदों जायफ्रा दिनै आंनाव फैनानै आर'ज खालामोब्ला बिनि जानो गोनां बरादखौबो बिनि जानो गोनां आनजादखौबो इसोरा गोजान खालामफिनगोन दा बेनिखायनो बाबु दिनै नोंनि नामखौ आं सोंग्रोनोसै नोंनि नामा मा नाम सानसुमा नार्जारि नों खय बोसोर जाखो 18 इयार्स नों मा पाप सिखार लादोंना लायाखैमोन लायाखै नों लानो गोसो दंना गैया दङ दिनै नों गोसो गोथारै पाप सिमान लागोन बेनिफ्राय बाबु नों लेखा फरायोना फरायामोन सिगां फरायोमोन दा माने नों फरायाखिसै नामा फरायासै बबे क्लासनिफ्राय नों नागारखो 7 थांबाय माबा नागारबाय 7 थांनानै नोङो दिनै नोंनि लोगोफ्राथ' बबेसिम मा क्लासाव सहैखो कलेज गायबाय अब्ला नों गोसोखाङाखै नोंनि आंगो लोगोफ्रा नोंखौ नागारनानै दा मोजां कलेजाव फरायबाय बै लोगोफोरनि फरायनायखौ नुहुरनानै गोजौआव थाखोआव गाखोलांनायखौ नुनानै नों गाहायाव थानानै नों नायदावदों नाथाय नों दिनै नोंनि लोगोफ्रा दि कलेजाव फरायबाय नोंबो दा बेसेबांबा गोसो गोथारै फरायनो हागौमोन फरायनायखौ नों नागारनानै नोङो मा नों गामिनि नोंथ' सासे मोजां जोहोलाव सासे जोहोलाव मानो दिनैनि जोहोलावा गाबोननि गिर्जानि दैदेनगिरि जानांगौमोन नों दिनै नोंनि बे जिउखौ आद्रि खालामनो नागिरबाय नामा नों दा मा मावगासिनो दं दिनै मा मावदों नोङो बुंनानै ला नों मा मावदों मा मावगासिनो दङ जेबो मावाखै दा जेबो मावाखैना साख्रि बाख्रिबोथ' गैया बेल' फरायनायजों साख्रिबो लानो हाया अब्ला नोङो मा बाबु नों गावनो बुंनो हागोन नों गावनो बुंनो हागोन नामा नोङो मा ड्राग्सफोर बाहायो नामा बाहायो मा नोंनि ड्राग्स जाग्राफ्रा मा नों माबायदि ड्राग्सखौ सानफ्रामबो बाहायो ना सप्तायाव बाहायो ना साननै बाहायो नों ड्राग्स जानानै माबायदि मोनो एखमबा बाहायनाय जायो एखमबा बाहायनाय जाया ड्राग्स नों बेसे गोबाव जाखो नों ड्राग्स बाहायनाया गोबावैनो जाबाय एसे बोसोरसे बादि जाबाय नामा ड्राग्स सोबनाया गारबायमोन आरो माबाफिनलायबाय आरो गारफिनलायबाय दा ड्राग्स जाना माबायदि मोनो नोंलाय बिदिनो बेरे सोबनानै जेरै मोनो बिदि मोनो लासै लासै बे ड्राग्सआ नोंनि मोदोमाव बेगेङाव हाबजोबगोन दा दिनै सासे मोजां नोंनि नोमानिफ्राय नोंखौ बेसेबां अनो नोंनि आगैया नोंखौ बेसेबां अनो मण्डलि मानसिफ्रा नोंखौ बेसेबां अनो बे इसोरा नोंखौ बेसेबां अनो बे अननायखौ नोंनि जिउखौ नों मानो आद्रि खालामनो सानदों दिनै नोङो गोसो सोलायनांगोन नों इसोरनाव फैनांगोन बाबु दिनै नोङो मा नोंनि लोगोफोरजों नोङो बे ड्राग्स जाग्राफोरखौ नागारगोन ना नोङो
जिसुखौ नागारगोन बे मोननि मादाव दे ड्राग्स लाग्राफोरखौ नागारगोन आरो सोरखौ आंगो लोगो हिसाबै नाजावगोन जिसुखौ जिसुखौ आखाइ खबनानै हो नों जिसुखौ दिनैनिफ्राय आंगो लोगो हिसाबै नों नाजावगोन दा औ नोङो ड्राग्स जानानै नोङो ड्राग्सखौ माबायदि सोबो दिनै गन्थंजों ना खुगाजों ना सालायजों ना बिजि सुनानै लायो मोनामसुयोबो मोनामसुग्राबो औ बेनिफ्राय बे ड्राग्स जानो थाखाय नोङो गावनि फैसाजों बिमा बिफानि फैसाखौ लांनानै ना बेनिफ्राय नोङो ना लोगोफोरनि फैसाजों नोङो दिनै बिमा बिफानि नोङो जोबनायाव बे ड्राग्सखौ मोनजायाबा नों मा जागोन सानसेयाव मोनजायाब्ला गोसोफ्रा माबायदि मोनो दे बुंनाय बिदिनो लाबाय थाबा सानसे मोनाबा आं थानो सुखुवा फानसुगा दाबो नोङो मा ड्राग्स जादों नामा दिनै ओहो हा नोंनि न'आव पकेटाव नोंनि उन्दुग्रायाव गान्दुआव नोंनि बिसिनायाव मा ड्राग्स दं नामा दाबो थेमासो दंलाबायो सिगां दाबो नोंनि बे जायगायाव उन्दुग्रायाव दंजोबोब्ला नों बेखौ गोसो जाब्ला नों बाहायो जाबो सोबो नाथाय नोंनि आइ आफाथ' नोंनि बे उन्दुग्रायाव नोंनि बिसिनायाव नों बे ड्राग्स दं होनना मिथियामोन दिनै जोङो इसोरनि जिउजों मोनदों नोंखौ बुंदों माने बेखौ नों दिनै दासिमबो बाहायबाय थाबावगोन बेखौ बाहायला बेखौ मा खालामगोन बेयाव गैखाला गोरों थेमासो थेमा दङ आरो बेजों लोगोसे नोङो दा मालाबा गाबोन अखानायब्लानो रिथि जोबखानानै मा नोंनि लोगोफोरजों ड्राग्स नोंनि लोगोजों बाइकआव गाखोनानै स्कुटि गाखोनानै बबेबा जायगायाव नोङो बेबायदि ड्राग्स सोबहैबावगोन नामा थांबाबो बिदिनो मोजां लोगो थांगोन बिदिनो थांला नोङो ड्राग्स जाग्रा लोगोफोरखौ गारनांगोन मोजां लोगोफोरखौ लोगो लानांगोन अब्लासो नोङो देरहागोन नाथाय नोङो बे दिनै आरो गाबोन बे नोङो हाजारसे नोङो मोजां जानोब्ला सैताना बांसिन आनजाद लायो मा नोङो बेयो दिनै आं नोंखौ खावलायदों नों गोसो गोथारै बे इसोरनि मुङै नोङो बै ड्राग्स जानायखौ नोङो गारगोन होननानै नोंनि गोसोजों नोंनि खुगाजोंनो बुं दे बुं मा होनो आं आंनि गोसोजों आं आंनि गोसोजों आं जिसुनि मुङै आं जिसुनि मुङै समाय लायो आं दिनैनिफ्राय जौ बिरि सिगारेट ड्राग्स जानायखौ आं गारथारसिगोन जिसुनि मुङै आं गारथारसिगोन जिसुनि मुङै आं गारथारसिगोन नोङो आइ आफाखौ नोङो निमाहा बिनांगोन नोङो दे आं नोंनाव बिफानाव सोंनोसै आच्छा नोंनि बे गथ'आ दा खय बोसोर जाखो दा बेयो रानिं 19 हाबगासिनो दङ बेनिफ्राय नोङो बिनि ड्राग्स जानाय बिनि बेबायदि गाज्रि बेबहारखौ लानायखौ नोङो मालाबा नुफेरबाय एबा नोङो मिथिगोन ना मिथियामोन मिथिनायाथ' माने बायह्रानि मानसिफ्रा खोन्थायो जोंनो गामिनि बा बायह्रानि मानसिफोरनि फिसालाफ्रा गाज्रि बेबहाराव थांगासिनो दङ एसे नोजोर लादों ओमफ्राय जों बिदि होननायखौ मिथिनानै जों सोङोब्ला बे बुङो माला थाङा सोर खिथाया बे मानसिखौ लाबो होननानै बिदि दंखि खालामो आरो बियो होमब्लाबो आंबो गिया ओमफ्राय बारा नुनानै दाख्लै समावबो आङो खेबनै जाबाय आंखौ फैनाया होमब्लाबो नागारा बिनि आबाया आखला दा दिनै आदैनि मोननानै आं जिउआव बिराद गोजोननाय मोन्दों दा दिनै आंनि फिसाखौ बेफोरबायदि गाव बिबुंथि लाखिनानै गावनि समाय लानायखौ आं गोसोआ गोजोननाय मोन्दों नाथाय आदै दिनै फैयामोनबा आंनि फिसाया बासायजानायखौ मोनलामोन दा बेनिखायनो आं आदैखौ हामबाय होदों आरो जाहाथे दिनै आंनि फिसाला जा समाय लाबाय बेखौ गावनि समायखौ जाफुंहोनांगौ नाथाय आरो बे जाफुङाबा गावनि जिउआ बे बरबाद जाबाय जों मैया बेखौ आदैया गावखौनो गावनि आखाइजों बाइबेलफोरखौ होनायाव मोन्दों बेनि थाखाय दा आं दहायबो बुजायदों फैबावलामोन बियो आं सिगिनायानो जाहैबाय सिगिनायनि खोथा नङा बियो मैया जों आदैनि जाय फरायनानै खिथादों बेखौ आं बुंनानै दा गावनि गोसोखौ गाव सानफिननो हादों खोमा साननो हायोबोथ' बे इसेबां माने बैसो नंला बेनिखायनो दा गाव फैनानै दिनै आदैनि सोंनाय फिननायखौ दा सिमान लाफैदों आरो दा बेनिखायनो दा बिमानाव सोंनो नागिरदों आच्छा नोङो आंनाव सोंनोसै बिमायाथ' बांसिन फिसानिखौ बांसिन अननाया फैयो मानोना नों गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै फिसाखौ जोनोम होदोंमोन बेनिखायनो नोङो दिनै फिसाखौ ड्राग्स लानानै गारि मटर गाखोनानै एक्सिडेन्ट जानानै दानथाव सुथाव जानाय गोग्लैनाय बुथार जानाय बेबायदि गाज्रि खामानि थानायखौ बेबायदि जाजानो लुबैयो नामा आं लुगैया आं गोबाव समनिफ्रायनो आं बेखौ बादा होयो आरो आंनि बोसोनखौ लाया रागा जोङो आरो आं बिनि थाखाय भिडिअ'बो बिबाय थायो फेसबुकनिफ्राय फैसा खयै बियो ड्राग्स जायो आरो सोंनानै फैयो आं सोङो बियो थगायो
जायगा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर गोबां बिमाफ्रा दिनै गावनि फिसानि थाखाय गाबदों बेल' नङा गोबां मबाइलफोरनि गेजेरजों आंनो फन हरो गावनि सोरबा फिसाफ्रा ड्राग्स जायै न' बां सम्पति सिलिंखार खालामजोब्बाय ड्राग्स मोनजायैयाव बिमाखौनो बुनो दानस'नो होसोनो नागिरो सासे बिमाया गाबै गाबै आंनो फन हरदोंमोन ब्रादार सम्पति फानजोब्बाय गासै 20 बिगा हा बेखौबो फानजोबनांबाय दिनै बे मोनजानोब्ला बियो फाग्ला बायदि जायो गोबांथार जोंनि अनलायग्रा फिसाफ्रा दिनै फरायनो लिरनो मोजां मानसि जानो नागारि गाज्रि लोगोफोरजों लोगो लानानै दिनै ड्राग्स जानायजों जौ लोंनायजों बिरि सोबनायजों गान्जा सोबनायजों दिनै जोंनि फिसाफ्रा दिनै गोबां आद्रि जानो नागिरबाय बेनिखायनो बुहुमाव दिनै गोबांथार जेरै जाय गथ'आ दिनै बे 19 बोसोर 18 बोसोर 19 बोसोर दिनै बे ड्राग्स जानायजों गावनि फरायनायखौ बियो गावनि फरायनायखौ जाबाय जानो बिमाया नों गावनि नांगौबा फिसाखौनो आथिङाव दानानै बिमा फिसानो दिनबाय बिमा बिफाखौल' नांगौबा नायदो नोंनि बिमाया नोंखौनो नोङो आथिङाव दानानै नोंनि ड्राग्सखौ नोमाखौ खोलोम आइ आं दिनैफ्राय ड्राग्स जालिया होननानै गोरलै गथ'खौ जेरै बिमाया अननानै खांदों बादों फेदेरदों गेदेर मिजिं लानानै मोजां फोरोंनो बिमाया गोरबोआव 9 मास जोनोम होदोंमोन नाथाय नों बाबु सना नों मानो गावनि जिउखौ आद्रि खालामनो बे जिउआ इसोरनिसो बाबाखौबो खुलुम बाबा होननानै नायदो नोंफायना नोंखौनो दांनानै खुलुमबायब्ला नोङो बिनि अननायखौ नायदो बाबाजों गोबां दिनैनिफ्रायनो नों देरबाय नानि नों दाखौ खुलुम दादा नों दिनैफ्राय ड्राग्स जानो नांला होननानै नोंसोर नानि आं नोंनाव सोंनो सानदों नोङो नोंनि आदाखौ अनो दा अनो नों माबायदि जाजानो लुबैयो आं बेखौ मोजां जाजानो लुगैयो नोङो मा क्लासाव फरायगासिनो दङ आं क्लास 11आव दा नोंनि नोंदायाबो फरायब्ला बेसेबां मोजां मानसि होननानै मख'जागौमोन दा नोंनि आदाया नोंसोरथ' जावजाना नाथाय नोंखौ बिदा होननानै नोङो जावजाब्लाबो इसोरा नोंसोर सानैखौ अन्थाव बाथाव फारौ जरासे बायदि हरदोंमोन दा बेनि गेजेराव नोंदानि ड्राग्स सानैयाव नोंनि गोसोमैखौनो दुखु मोनदों ना मोनाखै मोनदों नों माबायदि जाजानो लुबैयो नोङो बुंनायसाय आं बेखौ मोजां जाजानो लुगैयो गारजानो लुगैयो बिमा बिफानि दुखुखौनो हेंथानो हाया बुं दे बुंबाय था सामफ्रामबो रायजायो बे होमबाबो गारा नोंनि नोंदाखौ बे दिनैनि बे गोसोनि मुङै बे गोथार बिदियाव फैनानै बे गावनि समाय लानायखौ जाफुंजानो लुबैना लुबैया नोंलाय लुगैयो लुगैयो नायदो नोंनि बिनानावबो नोंखौ एसेबां अननायजों नोंखौ मोजां जाजानो लुबैदों बाबु सना नों दिनै नोंनि थाखाय गोबां मानसिफोर गाबजोबदों नै नोंखौ मोजां जानो लुबैनानै नोङो मा दिनैनिफ्राय नों गोसो गोथारै बे गाज्रि जाग्रा मुवाखौ ड्राग्सखौ नोङो गारसिगोन नों जुदि गारोब्ला नायदो नोंनि दारैनो बुहुमाबो मोजां जागोन नों बादि जोहोलाव देरफुनाया जुदि बिदि जायोब्ला नोंनि जिउखौ आद्रि खालामोब्ला नों जुदि बेबायदि फापखौ गाज्रि लायोब्ला इसोराबो जोबोद गाबगोन धोरोमिया मानसि थैनायनिख्रुइ सासे पापि मानसि थैब्ला इसोरा बांसिन गाबो आइ आफा जेरै गाबदों बेनिफ्राय बांसिन सोलो ज' जिसुआ गाबगोन नों बेबायदि पापखौ मावबाय थायोब्ला नाथाय दिनै नों गोसो गाबफिननानै मोजां जिउ दायोब्ला सोरगो रायजोआव आत्माफ्रा रंजादों इसोराबो जोबोद रंजादों बेनिखायनो नोङो मा नोंनि लोगोफोरखौबो नोङो बे जानाय गाज्रि मुवाखौ गारनो हागोन बेबायदि नों खावलायहरनो हागोन नामा नोंसोरबो गारदो होननानै दे बुं आखाइ खबजाना बुंहरदो आंनि लोगोफोर नोंसोरबो बिदि निसा जानाय मानायखौ गारनो नाजादो गारजोबदो मोजां माबा आखलाव फैफिनदो आखाइ खबनानै हो नोंसोरो बेबायदिनो दिनै नोंखौ इसोरा अनबाय आरो दिनै नोङो इसोरनि अनजाग्रा सासे मोजां अनजालु फिसा जानानै मोजां जिउ दादो नायदो नोंनि थाखाय गासिबो
खुसि जादों खुसिनि मोदै गदों दुखुनिबो मोदै आरो खुसिनिबो मोदै दिनै जों बांसिन गोजोनदों नोंनि गोसो सोलायनायाव सासे धोरोमिया मानसिनिख्रुइ सासे पापि मानसिनि गोसो सोलायनायाव बांसिन इसोरनि रंजानाया फैयो जोंनो मैखुनावबो रंजानाय फैयो मा नोंसोरो आइ आफामोन बे गथ'नि ड्राग्स गाननाय एबा जौ लोंनाय बे गाज्रि हुदाखौ गाननायखौ नोंसोर मोजां मोनदोंना मोनाखै सोर सोर बेनि ड्राग्स जानाय जौ लोंनाय गाननायखौ नागारनायखौ खुसि जादों आखाइ देखा ओरै ओरै खालामो सोर सोर खुसि जादों बेनि गाज्रि मुवाखौ नागारनायखौ नोंसोर खुसि जादोंब्ला आखाइ खबनानै होबावदो दे हामबायसै जों दिनै जोबोद रंजानायजों जाया गाज्रिनिफ्राय मोजां फैयो बेखौ जों बांसिन इसोरा आरो हादरनि मानसिफ्राबो बयबो खुसि जायो गोजोननाय मोनो खेबसेबाव जों बिसोरनि थाखाय जों फोरबोनि बिनाय आरो खुलुमा मारिया बुंनानै बिसोरनि जिउआव थानाय दे जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मैदानि जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जों खान्दाराव दाला बबेखानि हामिनिफ्राय जोंखौ बोखा आमेन